समाव आहा 200 दंमोन आरो जेनेबा बेखौ भेटेनारिनिफ्राय आहाथ' जोबोद खहा जादों मानो होनब्ला गासै अमाफ्रा आहा माने गाभिन बा डेलिभारिमोन बिथांमोननि उदैयाव जेनेबा फिसा दङमोन फिसा 10-12टा थायो मासे अमायाव नोंथांमोनाबो मिथिगौ बिदिहै जेनेबा माने बंस' हालिया आरो जेनेबा माने आहा 30 लाखनिबो गोजौआव माने लस जादों आहा बे लस जानायनि बेलायाव नोंथांनो सरकारा माबाफोर साहाय्य होनायनि खोथा बुंदों नामा? साहाय्य बिदिथ' बुङाखै आं खेथि पुरन हिसाबैसो माबा मोनसे किनसित मोननो हागौ आरो जेनेबा दा मासे अमा बिमानि दामा जों फानोब्ला बा जोंहा अमा मासेनि दामा 80-90 हाजार जाहैयो मानो होनब्ला मासे अमाया जोंहा 10-12टा फिसा होयो बेखौ फाननानै जोङो 5,000 अमा मोनोब्ला 10टा अमायाव जोङो आरामसे 50,000 बिमानि दामा 30-40 हाजार थाखा थायो जोंनि बिमाया हेमसियार बा इयर्कशायर बिमाफोराबो जोबोद गिदिर-गिदिरथार बिदि आरो जेनेबा दा बिथांमोननिफ्राय जोङो खोनानो मोन्दों मासे अमा बिमायावलाय बा 100 किल'नि अमा बिमाखौलाय 15,000 बा 12,000 बेबायदिसो होयो होनना खोनादों आरो जेनेबा फिसा दङमोन फार्माव अमा दङमोन हेमसियार इयर्कशायर आरो लकेल क्रस बेबायदि आं मोनथाम माबाखौ फिसिना दंमोन जिहेतु दा बिथांमोनहा जों बायसा सासे उथिफुनाय फार्मारखौ नायनांगौ खारन आंजों लोगोसे आंल' नङा आंजों लोगोसे 6 जन आहा लेबार थायोमोन नैबे फार्माव 3 आरो बे फार्माव 3 दा 6 जन लेबारा माने माबायदि सोलिगोन बे मोनसे सिन्ता आं आरो माबायदि आरो माने स्टार्ट खालामफिनगोन बेफोरखौ आहा बहुत सिन्ता जागासिनो दङ माने माबायसा सोलिफिनगोन माबायसा स्टेप आं मोनहैफिनगोन ना फिना बे बिथां 6 न'खरा 6टा न'खरा माबायसा सोलिगोन बिनि सायावबो आहाबो सिन्ता दङ बिथांमोनाबो बहुत दुखुआव दङ दा बिथांमोना आंजोंनो आंनि न'आवनो सोलिनानै अमा आदार होनानै बा फार्मफोरखौ सुनानै बिथांमोना सोलियोमोन बिथांमोनाबो निस्सय बहुत माने सोलिनाया गोब्राब जाना फैदों बेबायदि आरो दा बेखौ नायनानै जुदि सरकारा माबा मोनसे जोंनो जुदि अनसुंथाइ बा जोंखौ पुनर सोलिफिननो थाखाय जुदि राहा लामा होयोबा निस्सय जों गोजोननाय थागौमोन बेखौ खावलायो आङो मा बुंनो बिथांमोना खबर लानांगौमोन एसे दा बिथांमोनाबो खबर लास' हायाखै बे स्वाइन फेभारखौ लानानै अमा बेदर जानायखौ बन्द' खालामदोंमोन नाथाय दासिम बन्द' जायाखै खायफा जायगायाव नोंथांनि बे फार्माव बन्द' जानायखौ नुनो मोनदों जे जाथों माने जेराव जाहा आफ्रिकान स्वाइन फेभार एफेक्ट जाबाय बे एरियायाव माने 5 किल'मिटारसिम अमा बेदरखौ फाननो होनाय जाया मानो होनब्ला हयथ' खाथि खाला जानाय अमा बेदरखौ जाबाय बायब्ला आरो गुबुन सोरबाफोर आं बायसा फिसा फार्म बा गिदिर फार्म थानो हागौ बा न'खराव माफा मानै थानो हागौ बेफोरावबो सन्देरलाहैयोब्ला बिथांमोना इनायनो बिस्राबो खहा जागोन बिनि थाखाय माने फाननाय बायनायखौ माहाय एसे बन्द' खालामना दोननाय जादों खिन्थु जोंनिफ्राय 5 किल'मिटार गोजानाव जानाय लोंनायाव जेबो माबा गैया सिन्था खालामनांगौ गैया आरो बेदरखौ बा अमाखौ बायलाय फानलाय आरामै खालामनो हागोन जाहा नैबे उदालगुरि जिल्लानि नैबे जों कबिरालि बा हरसिंगा एरिया बे माने दख्लासेल'सो जों जानो हाथ'नाय नङा गुबुन रायजो बा गुबुन माबाफोरा डिस्ट्रिक्टफोरा बा गुबुन ओनसोलफोरा अमा बेदर जानायाव जेबो बाधा गैया बेखिनिखौ आं बुंबाय मा मुलाम्फा दङ ना गैया बे समाव आंनि फार्मजों लोगोसे आंखौ नुनानै जोबोद सेंग्राफोरा माने फिसा फार्म 2-3 रुम लानानै बा खथा बनायनानै बहुतानो माने गोबाङानो ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों बा ओंखारबोदों आंहाबो गाहाम नांदों दा बिदिहै आंनियावबो बिथां 6टा न'खरा आंदो जोबोद मोजाङै बिथांमोनखौ आं सालायनो हायोमोन अमानिफ्रायनो बिथांमोनखौ आङो माने बिथांमोन 6टा न'खरखौ 6 घरखौ आङो माने बेथनफोरखौ होनानै बिथांमोनखौ आं मोजाङै सामलायनो हायोमोन बिथांमोनाबो बिराद मोजाङै सोलिनो हादोंमोन आरो माने अमा फिसिनानैबो न'खरखौ सालायनो हायो बिराद मोजाङै सोलिनो हायो बिराद मोजाङै सालायनो हायो दा बेबायदिहाय होननानै नोंथाङा मा होनना साजेसन हरगोन मा होनना फोरोंहरगोन मा होनना बुंहरगोन नंगौ रायजो राजाफोरा लोरबां दाजा बे बेमारखौ जोंनि सरकारा माने बेबायदि बुथारनानै दाबसे जायगायाव फबनानै जेन निष्क्रिय बा गैया खालामबानो जोंहा सिन्तानि कारना एसे माने रेजें जालांगोन मोनसे समाव नैबे आसाम रायजोनिफ्राय जों जुदि बेमारखौ जुदि होबथानो हायोब्ला बा गैया खालामनो हायोब्ला जों माने बिराद खुला हिसाबै जोङो अमाखौ फिसिफिननो हागोन आरो जोंनि रायजो राजाफ्रा मोजाङै माने अमा फिसिनानै जानो हागोन बा अमा फार्म खालामनानै जानो हागोन बा दैदेनलांनो हागोन जिउ दैदेननो हागोन न'खरखौ फसंनो हागोन आं बेखौ बुङो आरो जेनेबा बिथांमोना माने अरायबो माने फार्मखौ 1 नम्बरावनो साब सिखुनखौ खालामना लाखिनांगोन आंबो खालामना लाखियोमोन खिन्थु माबायदिहै आंनियावबो फैखो आं बेखौ मिथिया गिनो गोनां गैया माने गिनो नाङा फिसा जिबिलाक फार्म दंखौ बिथांमोना एसेबां गिनो दरखार गैया
नोंथाङा जुदि बिथांमोना जुदि मोजाङै गाव माने साब सिखुनता बा बाय'सिकिउरिटिखौ मेनटेन खालामो बिथांमोननियाव एफेक्ट जानाय नङा माने अरायबो फुंबिलि बा मोनाबिलि समाव ब्लिचिं पाउडार बा सुनै बा स्प्रे दोङो बायबा मोनो जों किसुमान माने बिजानु नाशक द्रब्य मोनो जों बेबायसाखौ बिथांमोना मोनाबिलि समाव जुदि स्प्रे खालामबाय थायोबा बिथांमोनाव जानो हानाय नङा आरो बिथांमोना मोजाङै फार्मखौ सोलिलां बा सालायनो हाफिनगोन।